लोगोफोर जाय फंबाय बिनानावमोना मेट्रिक रिजाल्टखौ लिरदोंमोन, जायफ्रा मेट्रिक रिजाल्टखौ नेनानै दंमोन, नै बिथांमोना दिनैनि गेजेरावनो मेट्रिक रिजाल्टखौ नुनो मोनसिगोन। जोंना रनस पेगु सारा सोलोंथाइ बिफाननि गाहाय मन्थ्रिया नै दिनै नटिसखौ होबाय। दा जोङो 10:30 गेजेरावनो मेट्रिक रिजाल्टखौ नुनो मोनसिगोन। बिनिखायनो जायफ्रा मेट्रिक रिजाल्टखौ नेनानै दंमोन, दा लोगोफ्रा नैबे एप्सखौ डाउनलड खालामनानै लानाया मोजां। दा आङो नोंथांमोननि गेजेराव बे एप्सआ मा आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो। दा आङो प्ले स्टरखौ अपेन खालामबाय। प्ले स्टरखौ अपेन खालामनानै दा नोंसोरो नैबे एप्सखौ डाउनलड खालामनानै लानाया मोजां। दा आं नैबे सार्च आइकनाव क्लिक खालामनानै बेयाव आं सार्च खालामनोसै सेबा रिजाल्ट 2025। दा नोंसोरबो बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो फंबाय बिनानावमोना जायफ्रा मेट्रिक रिजाल्ट नेनानै दङ। नोंसोरो बे एप्सनि गेजेरजोंनो मेट्रिक रिजाल्टखौ नुनो मोनगोन। दा आङो बेखौ इनस्टल खालामनानै लानोसै। दा आंबो इनस्टल खालामाखैमोन। दा जोङो गुगोलाव सार्च खालामनानै नायोब्ला बिराद ओरैबा ओरै नागिरनांगौ जायो। बेनिखायनो जोङो नैबे एप्सनि गेजेरजों जोङो डाइरेक्टलि मेट्रिक रिजाल्टखौ नुनो मोनगोन। दा आंबो बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लानोसै। डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंसोरो गाव गावनि मबाइल नाम्बार आरो नामखौ होनानै रेजिस्टार खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना मारै खालामनांगौ बे भिडिअखौ नायजोबलांदो, होनबानो बुजिनो मोनगोन। आं दा बेखौ अपेनाव होनोसै। अपेनाव होयोब्ला नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नै कारेन्ट इयार रिजाल्ट लोगोफोर। दा बेखौ आङो अपेनाव होनोसै। नै अपेनाव होयोब्ला नोंथांमोना बेबायदि मोननै अपसन नुनो मोनगोन। मोनसेया जाहैबाय कारेन्ट इयार रिजाल्ट आरो मोनसेया जाहैबाय प्रिभिउ इयार रिजाल्ट। नोंथाङा थांखांनाय रिजाल्टफोरखौबो नायफिननो हागोन गोसोब्ला। दा आं बे कारेन्ट इयार रिजाल्टआव थुयोब्ला नोंथांमोना नै साइन आप बेबायदि नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय बेयाव। दा आं बेयाव आंनि मबाइल नाम्बारखौ होनानै आंनि नाम, मबाइल नाम्बार, नाम, ओमफ्राय बेयाव नोंथाङा मा स्टाडि खालामगासिनो बेखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बेयाव जिखुनु मोनसे। दा बिनि उनाव रेजिस्टाराव क्लिक खालामदो। नै दा आंना मबाइल नाम्बारा बे एप्सनि गेजेराव रेजिस्टार जानानै थाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना नैबाय नुनो मोनगोन। नै आसाम HSLC क्लास 10 रिजाल्ट 2025 टु बी एनाउन्स सुन। दा जोंना मेट्रिक रिजाल्टआ जानो थांगासिनो। नोंथांमोना दा टाइम खारनाय नुनो मोनगोन लोगोफोर। दा जोंना 10:30 गेजेरावसो मेट्रिक रिजाल्टखौ होगोन। दा जायफ्रा मेट्रिक रिजाल्ट नेनानै दंमोन, नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। लोगोसे जायफ्रा मेट्रिक रिजाल्टआव पास जादों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। दा जाय फंबाय बिनानावमोना मेट्रिक रिजाल्टखौ लिरदोंमोन, नोंसोरो लोगोआव एडमिट कार्डखौ लाफाबानो जाबाय। आरो इन्टार रलाव नोंथांमोना रल नाम्बारखौ होदो, इन्टार नेमाव नामखौ होदो, बिनि उनाव डेट अफ बार्थखौ होनानै साबमिटआव होनानै लाबानो नोंसोरो नोंसोरनि रिजाल्टखौ नुनो मोनगोन। दा जायफ्रा मेट्रिक रिजाल्टखौ नायनो नेनानै दङ, बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। आं बे एप्सखौ आंनि भिडिअनि लिंकआव होनानै दोनदों लोगोफोर। दा बे एप्सनि गेजेरजोंनो नोंसोरो रिजाल्टखौ नुनो मोनगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय लोगोफोर।